बाछाइबारी ट्रिं कमिटिनि जत आदं रग्न बाछाइबारी साब जुनाल चेयारमैन मचां तापस देव बर्मानो ते आमचाइनि जत ताकुक ते बुकुक संनो नरनो पाइफ्लाया हामबाय आफारै आं गोबां कक साग्लाक किसिसा ट्रिंनि कगनो आं सानाय लाइबुमानि कगनो सानाय मो ट्रिं तामो व्हाट इज दिस ट्रिं तिप्रायरा बुफ्रो आचाइखाबो चिनी लाइबुमाव सिजाक दंगो 184 जन चिनी राजारक राजत्व खैमानी इतिहास 118 नम्बर राजा जे राजानि बुमुं हामतरफा एबा जुजारुफा बेंगलनि अर्थात वानसारकनि राजारकबो जुद्ध खालायै ताबुकनि बांलादेशनि गोबां मा जागा चीनी राजा जुजारुफा जखन जय खालायका अब विजयनो मुइतु खालायनायनि बागै जुद्ध जिदिमानो मुइतु खालायनायनि बागै चीनी बिसि ताल सालनो गणिनानि बागै कैलेंडर चेंजाक खायचे आ कैलेंडर जखन चेंजाक फुरु जिशु ख्रिस्ट आचाइमानी 590 बछर उलो चीनी ट्रिं कैलेंडर चेंजागु तेबो खा तंथगै आं सानानि मुजुंगो वानसारुकनि कैलेंडर चीनी 3 बछर परे सेपं कैलेंडर आचायो तिप्रासारुकनि कैलेंडर राजा महाराजा 184 जन राजत्व खालाय थांनाय बंशधरनि कैलेंडर वानसारुकनि स्लाइफानो 3 बछर सिगां चीनी कैलेंडर आचायो चीनी तिप्रायरा चीनी राजा हामतरफानि सिमी इवेन ताबुक जराते त्रिपुरानि कैलेंडर गवर्नमेंट डायरी रगो नरक तिप्रा बिसि एबा तिप्रायरा आबो सिजाक नुकनाय है ताबुकनि जारा चेराई रक जारा 18 बछर 19 बछर 22-23 बछरनि चेराई रक अनेक बरकजों चीनी हुकुमो चीनी लाइबुमानो सिकमाजाक दिन नुखा है ट्रिंग बो कमाई थांमानी चीनी मो तिप्रायरानो सकमरनानि बागै चीनी केनारक चीनी आरिरक चीनी लाइबुमानो सकमर सुगनानि बागै बरक चाइतखा फियाबा दफानो हामजागनाय बरक रक खरकताम खरकबुरी बरक रक बरं बुमुं गाइबो साइमानो फियाबा सानानि कगिया बरं परेबो गोबां मा बरक दफानो हामजागै राजा हामतरफानि आमालनि सिमी चीनी जे तिप्रायरा आ कैलेंडर नो रुतुगै ट्रिं तामो अमनति हास्ते गनांगै बरक प्रचार खालायफिनखायचे एवं एक समय आं मुइथु दंगो जारा ट्रिं बिसिकताल पालायनायनो सरकारनि बिरोधी हिनजागो जारा ट्रिं पालन खायनाय रगनो उग्रपन्थी हिनजागो किन्तु ताकुक तै बुकुक सं थामसा खलायै तिप्रासारक ट्रिं पालायमां जारा ट्रिं पालायनाय रगनो चाया हिन्नाय बरक रक पर्यन्त खोना फुंआइखाय बरक सानाय हैप्पी ट्रिं हनै बरकबो व्हाट्सएप मेसेज नै दिनै जों आरो फाइ बोजा फाइखाय बाछाइबारि हाय जागाव तिनि म गोसांमानि जरावो दफानि ताकुक तै बुकुक संनो ट्रिं बिसिकतालनो लामजाक सकनानि बागै अरा सुबजाक नुगै आं खा बेलाय तंथगो
salsajik nai borok kemai thangmani chini risa chini rimai chini kok borok jotono pogi thangmani tini oro thachingo nokla pharei nokla sibai oro mamita mosanai rok rosabai mosai thanga haite morok kemai thangmai mani kok borok pogdi kok borok resabmung pogdi Robindro Songit resabdi buini kok bai resabdi ahiklai chini saka pinjagi dikhaite tini kok borok resabmung resabai Tiprasarok nijeni custom nijeni culture no sengtawisha rutugui tiklai manka rignai borong bagi coba ma khlaika kok borong bagi coba ma khlaika wan sukti tini ni oro jara sikla sikli bhaijak rok mochini ha 5 বছর 7 বছর ya 5000 বছর chini raja rok শাসন খাই থাকমা মো chini ha haite chini wa hau chung sekjangmang tini chini roman script bai kok borok sinano porjonto chung ma sanlai haite tring ni dino chini chuti rijakia edc hapango জাতীয়তাবাদী বদল তিপ্রামথা ফাইমানি উলো এডিসি আমসায়ও সিমিপানো বুবাগ্রানি নেতৃত্বে তিনি এডিসি ও হাপাংলো চিনি তিপ্রামথানি যে ক্ষমতা তংমানি বাগৈ এডিসি আমসায়ও ছুটি ঘোষণা খাইজাকা जों थानसा तङै तिप्रामथानो पावारो तुयै তিনি এডিসি ও পানো जों ছুটি মান গাইতে जों जदि थानसा हायकै चबा ख्लाइलायै थानसा तंखादेंखाय खोना त्रिपुरा सरकार बो जोंनो छुटी घोषणा मा ख्लाइनाय जों थानसा मा तंनाय फाइनाय बिसिकतालो चिनि चबा तेबो राखथुम त्रिपुरासानि बागै हामारि फाइतुम त्रिपुरासा बियालो ख्लाइ मा तंमानि आ बियाल थेके जों मुक्त हंना निंथुम जों जदि थानसा तंनि हांगाय ताकुग्रक हा कमामानि चिनि ते थागलाक चिनि कालचार चिनि कोक चिनि रजाबमुं कमाई थांनारनो जों कासुइ मानग्लाक जों थानसा तंखाय जिमिसे एकमात्र चिनि कमाई थांमान मानैरनो जों रक्षा खालामनाय तिनि शुधु बाछाइ बारि ओया हास्ते गनांनिनो तामो उत्तर त्रिपुरा तामो दक्षिण त्रिपुरा खुवाई गुमती सिपाही जोला आमसाय आमसायो तिनी त्रिंग उत्सव पालन नुई दङ I am so happy that someone from Telangana like Mr. Vishwanath Raju has come to see the Tring festival in Tripura. Delhi ni kaisa family phaijak ani office ni charaino ruoi borka thalo Delhi ni Mr. Anuj Singla Nobo borka thalo mar horka Tring nainan bagi phayo. Some Mr. Naresh Yadav also came from Uttar Pradesh. Tini borok Tring bisiketalni utsopno nainan bagi phayo. Takuktei bukuksong tini jora kebang naharei kok sanani o joraya haipano जों चिनि मानथाय चिनि हानो जों रक्षा खालायनो हांगा जों थामसा खालाय दाबि खालायमा दंनाय मोदाय रखफानसे साल बुरुम बुरुम खाबाय खुबाय खालाय मानथायनो बोखानि मुसुमानो सानखांखै बोखा केबे लोङै बोखा बरै मोदाय रखफानसे कायतर फानसे बरक रंना आशीर्बाद खालायो त्रिपुरासारक बो जदि थामसा तङै दिल्लीवा चुक तंनाय लिडार रकनो चिनि हा कमाई थांमानि चिनि हा त्रिपुरा हा चिनि महानो जोंनो चिनि स्टेट चालकनानि क्षमता रेदि ग्रेटर त्रिपुरालेण्डनि क्षमता रेदि आबो जदि जों पाल बाक्साके सानलाय दंमान कांखाय एकदिन सियर आबोनबो केन्द्रीय सरकार गसि माना हारनाय आंगको कतर सानान थांलाक त्रिंनि मो मंजो कासावो यकं सानान मुसुंगो फाइनाय दिन चिनि गाहाम नंनाय चिनि राजा रगनो
চিনি 184 জন রাজারক হা গোনাं নখ गोनां ক্ষমতা गोनां सिलाय पाथाम तै যারা শাসন খাই থাংনাই আর রাজারক जोंनो চিনি কক চিনি তংমুং চিনি হা याफार क्लांगमोन बागिनो তিনি जों हा गोनां बरगुङै दङ जों केबनि हा दखल खायना नांगिया चिनि हा से फाइ बांग्लादेशनि बरनक फाइ दखल खायबायो हाइचे अ कगनो जों केन्द्रीय सरकारनो बुजगै मा सानाय जों केबनि सेकिया जोंसो सेक जागौ सेकजांमां जों तंनानि जागा गरि गायते बिनि बागै जों दिनै ग्रेटार त्रिपुरालेण्डनि दाबि तुबुनान नांगौ त्रिपुरा मथा जुदि तिनि क्षमताय फाइ मान्य हनके साब जुनाल भित्तिक आमचाय भित्तिक थाङै तिनि त्रिंनत पालन खायजाग्ला कामुं बिनि बागै ताकुक्तै बुकुक संनां गबकनाय आनि कयमुं दंनाय 1433 सालो चिनि त्रिपुरा एरा बिसिवो चिनि समाय तांमुं अमस मांनाय जों त्रिपुरासा थामसा दंनाय चिनि मामथायनि बागै जों थामसाके जबाक लायनाय दिनै तंथक सालनोबो जों पालनो तंथक लायनाय नरगनेके वान सुकमाननाय दिनै तंथक सालो ताङै वानामा सिंसा कग्रगनो बसा वानामा सिंसा कग्नो मन बागिन मा साओ जों जदि थामसा तंया हंकाय तै वाइसे किरिमा सिंसा साल चिनि साकाव फाइ मानो जों थामसा तङै जबाक लाय चिनि अधिकारनो जों आदाय खाइमान खांके अ हा मचिनि हां फिनाय महाव जों शासन खाइमाननाय चिनि गमाय थांमानि जतनो जों रुतुगै मान फिनाय जतनो बेलाय बेलाय हामबाय फाइनाय 1433 त्रिपुरा एरा बिसि चिनि बागै जत बियालो क्लाय तंनाय ताकुक्तै बुकुक संनि बागै हामारि तुबै भाइ दं